माइनाव सोरां बिथांखिजों लोब्बा लाखिनानै दिनै जमदुवार बियाबाव मोन 124 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25 रांनि चेकखौ राननानै होदों। गसाइगाव मुखुमानि जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि बिसिडिसिनि दब्लाङाव दिनै जमदुवार बियाबनि मोन 124 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि सोद्रोमाफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होयो। बिटिआरनि इएम रेवा नार्जिहारिजों लोगोसे मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरि समनाथ नार्जारि आरो गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लाबि। दिनै जोङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि जे जुमदार समष्टि बे जुमदार समष्टियाव माइनाव सोरां बिथांखि जे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो जोङो दिनै 124टा चेक डिस्ट्रिबिउसन बा चेक राननाय हाबाफारिखौ जोङो दिनै बे खासियाबारिनि बिसिडिसि मावख'आव जोङो लानाय जादों आरो बियो जोंनि मोनसे जोंनि जे समायखेरा लानाय बा जोङो जे इलेक्सनाव जे खोथा होबोदोंमोन बिनिनो मोनसे मोगथां महर जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बा जोंनि सरकारा जोङो बुंबोबाय थादोंमोन जे सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 करि जोङो बेबायदि सहाय खालामगोन आरो बिनिनो फार्स्ट इनस्टलमेन्ट दिनै जोङो 25,000 करि 124टा सेल्फ हेल्प ग्रुप बे जुमदार समष्टिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुप बिथांजोंनो जोङो बे चेकखौ दिनै रानबाय आरो जोङो राननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायो जे जोंनि जे सरकार बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जोङो जिखिनि खोथा होबोदों बेखौ जोङो मोगथां महर होगोन आरो रायजो राजानि जानानै जोंनि सरकारा खामानि मावलांबाय थागोन। दिनै जोङो बिमा माहारिखौ बा आइजो माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जे गोबां माखासे बिथांखिफोरखौ बा थांखिफोरखौ लादों जोङो बे गासैबो थांखि बा बिथांखिफोरखौ जोङो मोगथां महर होलांगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ आरो जोङो साबायखर बावो बिटिआर सरकार बा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जे बिथाङा दिनै गावनि खोथा होनाय मथे जे मोगथां महर होबाय बिनि थाखाय जोङो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि हाबाफारिया आं सिगाङावनो बे नोंथांमोननि निउस चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि बे जुमदुवारावहाय जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फार्स्ट दाख्लै तामुलपुराव जाहांखाबाय दा दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइज रानजेननायाव जोङो जुमदुवारनिफ्राय रानग्रोनाय जाबाय आरो मोनब्रै ब्लक दंबावो बेखौहायबो टाइम डेट खालामनानै जोङो होनाय जासिगोन। मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपनो नोंथांमोनहा दिनै राननाय जाखो? दिनैहाय जोङो टटेल 124टा ग्रुपनो जोङो होग्रोनाय जाबाय आरो मोनैफोरनि थाखाय बेयो टेकनिकेल उसुबिदायाव एसे दोनथ'नाय जादों। नुनो मोनदों माखासे जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर बै बिथांमोनहा जायनाखि नैबे 25,000 करि होनाय बेखौ मोनैयावहाय गोबां खुद्रित जादों। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायहरनो लुगैयो? आङो बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा थालांदों बिथांमोनहा दुखु मोननो नाङा मानो होनबा जोङो सेकेन्ड फेज लाबावगोन बेयो फार्स्ट फेज आरो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपखौनो जोंनि सारा बिटिआरआव जोङो सोजोबनानै होगोन। नैबे सेकेन्ड फेजखौ जाहाथे अननानै बिथांमोनहा दसे नेथ'थोंसै आरो जोङो टेकनिकेल उसुबिदानि थाखायहाय जोङो बिसोरखौहाय लाथ'नाय जायाखै। आरो जाय बिथांमोनहा 25,000 करिया मोनबाय बै बिथांमोनखौ माबाफोर खावलायहरनो लुगैयो नामा? आङो बिथांमोनखौहाय बेखौनो निउसनि चेनेलजों आं खावलायहरगोन जे बिथांमोनहा नैबे 25,000खौ लानानै जाहाथे राननानै जाया बिसोरो माबा मोनसे गावसिनि आथिङाव गसंलांनो बा माबा मोनसे गिदिर इन्डास्ट्रिफोर बानायनो जाहाथे सेस्था खालामो बेखौनो आङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट उइमेन सेलनि प्रेसिडेन्ट जानो आं खावलायहरो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 995468
7336 आव थोंजों मुं